खुलुमबाय बाथौ बिमुसा नायगिरि साफ्रोमनिसिमबो सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय। दिनै आङो बिटिआर उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नोलोबारि आनसलिकनि बे गोथार बाथौ थानसालियाव दङ। बे समाव दिनै जोङो फोरबोनि बादै बाथौखौ जों माबायदि सिबिनाय जायो एबा नुवाथारि आनान गसाइ बोराइ बाथौखौ जों माबायदि गाबज्रिनाय जायो बिनि बागै बिनि जोङो सिबिनायाव जोङो आइजें आइला माबायदि बानायनाय जायो, गोथार दैखौ जों माबायदि लानाय जायो बेखौ दिनै आङो दिन्थिगोन। बे समाव आंजों हेफाजाब होगोन नोलोबारि बिया बाथौ गौथुमनि अरायथा दौरि बिथांखौ आं गिबियावनो बरायनाय जाबाय। आरो बिथाङानो जाबाय मुस्रि बिष्णु बर' आबौ। दा बिथाङा हेफाजाब होगोन। बे गोथार बाथौ थानसालियावनो गोबां राजखान्थिनि दैदेनगिरि बिथांमोना बेयाव खुलुमनानै थांबाय एबा आशिर्बाद लानानै थांबाय। आरो बे थानसालिया दा गोबां फोसाबनो गोनां दंबावो। दा बेखौ कालार होनाय जायाखै आरो बेखौ एसे साजायनो गोनां दं। बे साजायनाय हाबाफारिखौ नैबे बोसोरसेनि गेजेरावनो खालामगोन होननानै जोंनो फोरमायदों। आरो बे समाव बे नोलोबारि बाथौ थानसालिया 22 बिगानि गेजेराव बे थानसालिखौ बानायनाय जादों। आरो बियो बाथौ थानसालिनि नामाव 20 बिगा हा दङ। आरो बेयाव गोबां मावनो गोनां जों नुनो मोनदों। बेयाव केमेरा पार्सना देखायगोन। दा बर्थमान ओरैनो जिंखा गायना दोनदों। बेयाव जोंहा मिटिं सावरायनो थाखाय अडिट'रियाम हलनि गोनांथि दङ, बाउन्डारि वालनि गोनांथि दङ, आलासि जिरायनो थाखाय गेस्ट हाउसनि गोनांथि दङ। आरो बेबायदिनो नैबे नोलोबारि बिया बाथौ गौथुमजों गायसनजानाय आलारि एकाडेमि, बे आलारि एकाडेमि फरायसालि दङ। बे फरायसालियावबो बिल्डिंनि गोनांथि दङ। दा दिनैहाय आङो देखायगोन जोङो सरासनस्रा भाबै जोङो बाथौखौ जों माबायदि खुलुमनो हायो। फोरबोनि बादै मोनबा फोरबोनि बादै जों न'खराव खुलुमनायानो जा बा बाथौ रायजोनि थानसालियावनो जा बियाबनि थानसालियावनो जों माबायदि खुलुमो आं बेखौ दिन्थिनो नागिरदों। बे थानसालिनि फारसे जों आवगायलांसै। केमेरा पार्सन बिथांखौ आं दिन्थिनो थाखाय खावलायबाय। बे थानसालियावनो गोबां राजखान्थि दैदेनगिरिफोरा बेयाव फैखांबाय आरो बोर लानानै थांबाय। बेबायदिनो बिटिसिनि दानि बिटिआरनि CM मानव गेदेर प्रमद बर' सार बिथाङाबो बेयाव खुलुमनानै थांबाय। बिनि उनाव बिनि आगोलाव मंगलदै समस्तिनि MP मानव गेदेर दिलीप सैखिया बिथाङाबो बेयाव खुलुमनानै देरहासार जालांबाय। आरो बिनि उनाव दानि आसाम एसेम्ब्लिनि बुंथिगिरि मानव गेदेर बिस्वजित दैमारि बिथाङाबो बेयाव खुलुमनानैनो दिनै बोर लानानै दिनै जाफुंसार जालांबाय। बे समाव आं केमेरा पार्सनखौ देखायगोन। नैबे जाबाय जिरायसालि आरो बै गोजौआव जाहैबाय मण्डप। आरो बेयावनो जिरायनानै बे आर'जनि हाबाफारि एबा खेराइनाय हाबाफारिखौ मावफुंनाय जायो। ओरैनो नोलोबारि बिया बाथौ गौथुमनि सिङाव गासै 24था गामि बर्थमान दङ। बिनि गेजेराव गामि दरनै मंगलबार सानाव हांख्रायनाय जायोमोन। दा बर्थमान कर'ना भाइरासनि COVID-19 कर'ना भाइरासनि थाखाय आसाम सरकार बा बिटिआर सरकार खावलायनाय बायदि दायो दोनथ'नाय जादों। बे आर'ज बा खेराइनाय हाबाफारिखौ दोनथ'नाय जादों। दा सानफ्रामबो जोंहा अरायथा दौरिया बेयाव थानसालियाव आलारि बाथि फोजोंना सावबाय थायो। दा बेयाव जेब्ला आसाम सरकार बा बिटिआर सरकारा जेब्ला जोंखौ बिथोन हरगोन अब्ला जोङो बे आर'जनि हाबाफारि बा खेराइनाय हाबाफारिखौ जोङो जागायफिननो सानगोन। आरो दा बाथौ धोरोमाव जोङो इसोरखौ मोननो थाखाय नुवाथारि आनान गसाइ बोराइ बाथौखौ गोजोन होनो थाखाय बा सुखु गोजोननि थाखाय जोङो गुबुन गुबुन रोखोमै जोङो दिनै गोदो गोदायनिफ्राय जों सिबिनायखौ जों नुनो मोनबाय थादों। दा बेखौनो
दिनै फोसाबनानै दिनै जों फोसाबनायनि गेजेरजों दिनै जोङो इसोरखौ जोङो सिबियो। दा आङो बे समाव दै गोथारखौ जों बोरै बानायनाय जायो आं बेखौ दिन्थिगोन। आरो दौरि आबौखौ नैबे माबाखौ लाना फैनो थाखाय आं खावलायबाय। गिबियावनो जोङो सिजौ गुदियाव जोङो सावहैग्रोगोन, बिनि उनाव मन्दपाव जों सावनाय जागोन आरो। दा सिजौ गुदियाव जोङो नर्मेल भाबै सरासनस्रा भाबै जोङो गोरलैयैनो जोङो आलारि बाथि फोजोंना इसोरखौ जोङो गाबज्रिनो हायो। आरो बे खोब मोजां बाथ्रा आरो मोजां लैखोन होननानै जों बुंनांगोन आरो। बिनि गेजेरजोंनो जोङो गावखौ लोमहाबनायनि गेजेरजों, गावखौ बाउसोमनायनि गेजेरजों जों स्वयं नुवाथार आनान गसाइ बोराइ बाथौनि बोर मोननायनि गेजेरजों जों गोबां खामानि मावफुंलांनो हायो। थिग जेरै आं दहायसो बुंनाय बायदि गोबां राजखान्थि दैदेनगिरि बिथांमोना बेयाव खुलुमनायनि गेजेरजोंनो दिनै गोबां दिनै जाफुंसार जालांनो हादों। आरो बेबायदिनो आं बयखौबो खावलायो जाहाथे बयबो जाहाथे नैबे दा दिन्थिनाय बायदि आइजें आइलाफोरखौ लानानै जाहाथे इसोरनि खाथियाव सिबियो, आं बेखौ खावलायनाय जाबाय। बे समाव जोङो सिजौनि गुदियाव गिबियावनो सावहैग्रोनोसै। गासैबो दिन्थिगोन। बे समाव दायो दौरि आबौआ जोंहा माखासे लाना फैबाय, आइजेंफोर लाना फैदों। आरो बेयाव गोथार दैबो दिनै लाना फैबाय, गोथार लाना फैदों लथायाव। दा बेयावहाय जोङो गोथार दैखौ जों बोरै बानायनाय जायो आरो बे सान्थि दैखौ जों बोरै बानायनाय जायो बिनि बागै आङो एसेबाबो फोरमायना होनो सानबाय। बेयाव लादों, बेयाव मा लाखो? दुब्रि मोनबा, जाथ्रासि मोनसे, थुलुंसि मोनसे, बेखौ ओं रिं क्रिं फोरसे खनबा बुंनानै जों बेखौ फाखोबा फिदिंनाय जायो, बिनिफ्राय खानाय जायो। दा बेयावहाय जोङो फैदो, नैबे दै गोथाराव दैखौ जोङो मोनसे पात्रनिफ्राय ज' खालामना दोननानै बेखौ लानाय जायो। बेखौ गासैखौबो सुस्रांनानै जोङो दै लथायाव गरबा माइरं होयो, फैसा गरसे होयो, बिनिफ्राय आवा खुन्दुंजों मेरायबा खायो। बेबो मोनथिना दं। आहाम ओं रिं क्रिं फोदसे बे खनबा होनानै जों बेखौ मेरायनाय जायो। मोन्थोरनि गेजेरजों बे आवा खुन्दुंखौ मेरायनाय जायो आरो। दा नैबे जाबाय थुलुंसि आरो दुब्रि मोनबा आरो जाथ्रासि। दा जों मिथिगौ जे गोदो गोदायनिफ्रायनो जोंखौ फोरोंलांनाय आबौ आबैमोन फोरोंलांनाय जे गोथार दै बानायबा जोङो थुलुंसि होनांगौ, दुब्रि हाग्रा होनांगौ आरो जाथ्रासि होनांगौ होननानै बुंलांनाय बायदिनो दिनैसिमबो दिनैहाय जों बिनि गेजेरजोंनो बेखौ लानानैनो दिनै गोथार दैखौ बानायनाय जायो आरो। दा बे समाव थुलुंसिया ओरैबायदि माने जोंनि जिउनि माने गोनां जानानै फैबाय। दा एल'पेथिक बा आयुर्वेदिक बिनि गेजेरजों जों थुलुंसिनि मुलि जों मोननो हासै आरो। दा ओरैनो हिन्दीयाव थुलसि होननानै जों मिथियो। बे थुलसि, दा बे थुलसियानो एबा थुलुंसियानो दा गोबां खामानियाव दिनै होयोसै। गोबां बेमारा बिनिफ्राय आरायग' जायो जों मिथिगौ। आरो दुब्रि हाग्राजोंबो गोबां बेमार आरायग' जायो, जों बेखौ दा मिथिनो हादों। आरो मानलु मानला गोबां आरो दा बेयाव नोंथांमोनाबो रिसार्च खालामोब्ला नोंथांमोना आरो गोबां गुनागुनखौ मोननो हागोन आरो। बेयाव गोबां गुनागुन दं। दा जों बेखौनो बुंनांगोन गोदोनि आबौ आबैमोना जि फोरोंलांबाय बे माने साइन्टिफिकलि दे प्रमान जाबाय जे बेयो माने मानसि सुबुं माहारि एंगार हायै मोनसे धोरोम हिसाबै बा मोनसे खान्थि हिसाबै दा बे बुंनांगोन। दा जोङो बे जाथ्रासि बिलाइ आरो बे थुलुंसि आरो बे दुब्रि बे जोंनि मुलि महरैबो दिनै बाहायजायो, जों बेखौ मिथिनो हादों आरो। दा जोङो बर' हिसाबै जों थुलुंसिखौ सिबिदोंल', नाथाय जोङो जेबो जोङो मुलि बेबायदि जोङो रिसार्च खालामनानै जोंनि बर'नि गेजेराव जों बानायनायखौ खोनानो मोनाखै आरो। नाथाय दा जोंनि गेजेरावनो गोबां कम्पानिफोरा दिनै थुलसिनि नामाव गोबां बेमारनि नामाव फाहामनो हानायनि नामाव दिनै मुलि दिहुननानै जोंनि गेजेराव फानफैनायखौ जों मोननो हादों आरो। दा
दा बेबायदिनो गोरलै भाबै जोङो नुवाथारनाय आनान गसाइ बोराइ बाथौखौ सिजौ गुदियाव जोङो आलारि बाथि फोजोंनानै जों सिबिनो हायो। दिनै केमेरा फारसेखौ आं दिन्थिनो नाजागोन। बे जाहैबाय नोलोबारि बिया बाथौ गौथुमनि बे सिजौ दंफां आरो बेयाव बेरा हेबनाय दङ 18 जरानि गेजेराव दाउथु बिखा हेबनाय दङ। बेयावबो आरो गोबां ओंथि दं। बेखौ नोंथांमोना बिजिरोबा गोबां मोननो हागोन। आं बेखौ बुंबाय थाला। दा दौरि आबौखौ नैबे जाथ्रासि बिलाइखौ रेडि खालामनो थाखाय आङो बिथांखौ खावलायबाय। बेबायदि होनानै आहम ओं रिं क्लिं फोद से बेबायदि होनानै जोङो नै बेबायदि सानानै होनाय जायो। जाबाय। आवगायलांनोसै नङा होमबा? दे बेबायदिनो जोङो न'आव जोङो इसोरखौ गाबज्रिनो हायो। दा बेयाव जोङो जाथ्रासि बिलाइ बा दौरि हाग्लाय गैयाब्लाबो जोङो थुलुंसि बिलाइनि गेजेरजोंबो जों गोथार दैखौ बानायनो हायो। बेखायनो आङो खावलायगोन जे जोङो बाथौ सिबियारिफोरा बा गासै सुबुं माहारिया जोंनो थुलुंसिखौ नांगौ। थुलुंसिखौ गायना लानांगौ आरो बे थुलुंसिया जोंनि न'खराव थायोब्ला जोंनियाव मोजां बारहावाखौ जों होबाय थायो आरो बिनिफ्राय जोंनि बर' न'खरा गोबां बेमारनिफ्राय गुबुंले बारनिफ्राय जों गोबां रैखा मोननो हायो। जों बेखौ मिथिनो हायो आरो दा थुलुंसिखौ जोङो बयबो गावनि सानजा खनायाव जों गायना लानांगौ आरो बिनि गेजेरजों जोङो मोजां बारहावाखौ लानो हायो आरो दा दिनै दौरि आबौआ फोजोंबाय आरो बेबायदिनो जोङो न'खरफोरावबो जों फोजोंनो हायो। गोरलैयैनो बिबार गैयाबाबो जोङो जेवारि आलारि बाथि फोजोंनानै जोङो इसोरखौ जों गाबज्रिनो हायो। गावनि सान्थिनि थाखाय, गोजोननि थाखाय, गासै रायजो राजानि गोजोननि थाखाय, सुबुं माहारिनि गोजोननि थाखाय जों इसोरखौ गाबज्रिनांगौ। आरो दान्दिसेबाबो जोङो बहाबा थांसैबा जों आलारि बाथि फोजोंनो हायाब्लाबो जोङो दान्दिसेब्लाबो जोङो सानजा मोखां जानानै इसोरखौ दहाय आफा बोराइ बाथौ होननानै जोङो जुदि हान्थिलाङोब्ला निस्सय जोङो गोबां खैफोद आफोदनिफ्राय जों बारग'नो हायो। दा आं बयखौबो खावलायो जाहाथे उन्दुनायनि सिगां आरो सिखारनायनि सिगां हायाव गानायनि सिगां जाहाथे नुवाथारि आनान गसाइ बोराइ बाथौखौ दहाय आफा बोराइ बाथौ होननानै गाबज्रिना जाहाथे खामानिखौ मावो। आरो जोङो हान्थिलांनोब्ला बा बहाबा खामानि मावनो थांनोब्ला जोङो नैबे दहाय आफा बोराइ बाथौ होननानैबो जोङो हान्थिलांनो हायो आरो दा बेबायदिनो नै दा दौरि आबौआ बेयाव जेवारिखौ फोजोंबाय। बिनि उनाव धुप खाथिखौ दिनै जेवारिनि खाथियाव फोजोंगासिनो दङ। आरो नैबे जिथु हान्थु खरायनाय जिथु सिबिनाय खान्थि बे गोदोनो फोरोंलांनाय बेबो साइन्टिफिकलि प्रमान जादों जे बे खुलुमनायनि गेजेरजोंबो जोंनि देहा मेलेम गासै सार्कुलार जानायनि गेजेरजों जोङो गोबां माने बेमार आजारनिफ्राय जों आरायग' जानो हायो आरो जोंनि साननाय हनाया रिफ्रेस जायो। जों बेखौ मिथिनो हादों आरो बेबायदिनो दौरि आबौआ दा गाबज्रिसिगोन, इसोरखौ सुंग्रिसिगोन।
नाथायानान गसाइ बोराइ बाथौ हे आफा नाथायानान गसाइ सोरजिगिरि बोराइ बाथौ नायदिनि गोथार महर साननि फुंबिलिसिमाव नाथायानान गसाइ बोराइ बाथौनि सोरजिनाय बारनैसो बेफोरखौ लानानै नासावनानै जोंथि आलोखि मोनासो बोलोनिफ्राय खना फोथारनानै दिनैनि बे गोसो गोरबोखौ लानानै संग्रिनाय हाबाफारियाव लानानै नोंनि सोरजिनाय एम्फौ एनला दाउमा दाउसा जिब जुनार मनस्मया दैमा दैसा लैथो लैथोमा बिफां लाइफां हाजो हाला गासैखौबो समायना महर खालामनानै दिनै बियाबनि गासै हाबाफारिखौ लानानै दैदेनगिरिफोरखौ लानानै आलो गोजोनै दैदेननो हाबाफारियाव बियाबनि गासै दैदेनगिरिफ्रा जा नाजानाय हास्थायनाय लुबैनायफोरखौ सोरां लामाजों दावगानानै खोमसिजों उनफिनना थानाय हाबाफोरखौ जाहाथे दिन्थिहरो बिनि थाखाय दिनै नैबे नैलुग्रा बियाब बाथौ गौथुमनि गोथार थानसालिनि सिजौ लाइफां गुदियाव अराय सम नाथायानान गसाइ बोराइ बाथौखौ संग्रि हरदों बिनि थाखाय जोंनि गासै रग बियादि बायदि मैया जेंना जेंसि जोंनि गोसो मोदोम जिउखौ आलो गोजोनै लाखिनो हाथों बिनि थाखाय नाथायानान गसाइ बोराइ बाथौनि खाथियाव दिनैनि नोंनि सोरजिनाय माइनाव बोराइ बोलि बोराइ संराजा संग्रानि बिथांमोनखौ जिदाइनसा गुरुफोरनि जा गियान बेफोर गियानफोरखौ लानानै आलो गोजोनै दैदेनलांनो हाथों साननायनिफ्राय जाफुंसारनो थाखाय न'खरनि बिसि फिसा फिसौखौ लानानै आलो गोजोनै संसार मोनजालांनो हायो बिनि थाखाय गासै हाबाफोरा अराय सम जोंनि हास्थायनाय नाजानाय गासैबो हाबाफोरा जाफुंसारथों दहाय आफा बोराइ बाथौ दहाय आहा ओं रिं रिं ओं रिं ओं रिं रिं दहाय आफा नाथायानान गसाइ बोराइ बे समाव नुबाय जे जोङो बाथौखौ माबायदि खुलुमो आरो जों बिनि गेजेरजों जों गोबां न'खरनि सान्थि गोजोन जों गाबज्रिलांनो हागोन बेमार आजारनिफ्राय जाहाथे रैखा मोनो बेखौबो जोङो इसोरनि सेराव सुंग्रिनो हायो आरो गाबज्रिनो हायो जोङो नैबे नेरसोन हिसाबै जोङो सिजौ गुदियाव लानानै नुवाथारि आनान गसाइ बोराइ बाथौखौ दिनै जोङो सिबिबोदों आरो सिबिलांबाय थागोन नोलोबारि बियाब बाथौ गौथुमा इनकाम सर्स हिसाबै साहा गायना लादों आरो साहा गेजेर गेजेर गयबो दङ केमेरा पार्सन उदय औवारिखौ आङो बेखौ दिन्थिनो थाखाय खावलायबाय दा बेयाव नैबे मण्डपनि रुगुंनिफ्राय गसंनानै नाहरबा खोब बे समायना नुथायखौ नुनो मोनगोन आरो दा सोरगिदिं साहा गायनायखौ दिन्थिनो थाखाय खावलायबाय आरो बेबायदिनो इनकाम सर्स हिसाबै दा जिंखाबो गायदों एसे 2 बिगासो जिंखा गायनाय जादों जे बे थानसालिनिफ्रायनो नुनो मोनो साहा बागान दङ आरो साहा बागाननि गेजेराव गय गायना होदों बेबायदिनो मावनो गोनां खामानिफोर गोबां दङ बेखौ नुनो मोनदों जाय बिथांमोना बेयाव फैनानै देरहालांबाय बा बिथांमोनखौ जाहाथे नैबे बियाब गौथुमनि नांगौ जानाय गोनांथि जानाय जिफोर कनस्ट्राक्सनफोर जिफोर दहाय खावलायनाय बायदि अडिट'रियाम हल बाउन्डारि वाल गेस्ट हाउस आलारि एकाडेमि फरायसालिनि बिल्डिं बेफोरखौ जाहाथे मावनो हानायनि बा गोसोखांनो हानायनि जाहाथे नुवाथारि आनान गसाइ बोराइ बाथौआ जाहाथे बिथांमोनखौ गोसोखांहोगोन आरो गोसोखांनानै जाहाथे बिथांमोना बेयाव फैनानै जाहाथे लुफुंना होफैगोन बिनि थाखाय नुवाथारि आनान गसाइ बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबनाय थाबाय आंनि धोरोमनिफ्राय दा बेयाव आरो नैबे जोंहा थानसालि हिसाबै बेयाव मण्डप दङ आरो मण्डपनि सिङाव दा फोजोंनाय हाबाफारिखौ जागायसिगोन दौरि आबौआ फोजोंनो थाखाय आं बिथांखौ खावलायनाय जाबाय
नैबे दै गोथार लानाय बे लथाया गैयाब्लाबो जोङो हानि बे लथाखौ बायनानैबो जोङो बेयावबो जों गोथार दै बानायनो हायो बा गेलासफोरावबो बानायनो हायो बेखौ मिथिहोनाय थाबाय आइ आफाखौ लानानै साननो हनायखौ जाफुंसारनो थाखाय गासैबो हाबाफोराव अराय सम सोरां लामाजों दावगालांनो हायो बेनि थाखाय दिनै गोथार मंगल साननि फुंबिलि समाव आं बायदि मैया बावनाय खिनिखौ होनानै बावनाय जादों बिनि थाखाय आवा जादोंबा नाथाय आं बोसोर बोराइ बाथौआ जोंखौ बोर सारस्रिहरो जाहाथे लामा दिन्थिहरो बिनि थाखाय आङो दिनै दान्दिसे सुंग्रायनाय हाबाफारिखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगोसे माइनाव बोराइ बोलि बोराइ बिथांमोना जों गासैबो बिसि फिसा फिसौखौ बोर सारस्रिहरदो दाहा एफा बोराइ बाथौ दाहा ओं रै खुलुमफोरसो दाहा दा बावनायखौ नुनो मोनदों खुलुमनायखौ बिथिंजाय साहा बेयाव माइनाव हिसाबै बेयाव आलारि बाथि फोजोंना गाबज्रिनाय जायो फोरबोनि समाव बायदि बावथाय होनाय जायो खिन्थु फोरबो नङैलाय दिनै फोरबो नङैलाय बे आलारि बाथि फोजोंना बिबारखौनो होनानै बेयाव बावनाय जादों फोजोंनाय जादों बेखौ खोलाहा बा राजा होनना बुङो बेखौ बा राजायाव बेखौ आलारि बाथि फोजोंनायखौ नुनो मोनगासिनो दङ जोंहा अरायथा दौरिया आलारि बाथि फोजोंगासिनो दं गोदो गोदाय फोरोंलांनाय आबौमोन फोरोंलांनाय बे बाथौ धोरोमाव गोबां ओंथि हाबनानै दं आरो बे ओंथिफोरखौ बेयाव गोजोमनायनि गेजेरजोंसो गावखौ बावसोमनायनि गेजेरजोंसो गोबां मोन्दांथिखौ मोननो हायो बा हमदांनो हायो बेयाव जोंनि मानसि माहारिजों बा सुबुं माहारिजों जिउ गोनां जिबिफोरजों बे बाथौ धोरोमा बेसेबां सोमोन्दो दं दिनै बेखौ मोनदांनो हायो बावनाय बे समाव बावनाय हाबाफारिया जोब्बाय ओरैनो सरासनस्रायै जोङो फोरबोनि बादै जोङो मा रोखोमै बावो बेखौ एसेब्लाबो दिन्थिबाय आरो बेखौ नोंथांमोनाबो न'खराव बावनो हागोन बे रोखोमैनो आं बेखौ फोरमायनाय जाबाय आरो दौरि आबौखौबो दिन्थिफुंनानै होनायनि थाखाय बा बे सरासनस्रा फोरबोनि बादै जितु आलारि बाथि फोजोंनाय बेखौ दिन्थिनानै होनायनि थाखाय दौरि आबौनिसिम रोजा साबायखर बावबाय आरो बिथांखौ साबायखर बावनाय थाबाय दिनै आङो सरासनस्रायै फोरबोनि बादै जोङो बाथौ गुदियाव नुवाथारि आनान गसाइ बोराइ बाथौखौ बोरै सिबिनो हायो बिनि बागै आं एसेबाबो दिन्थिबाय आरो बेयाव माबाफोर थालांबायबा नोंथांमोना
सुद्रायना हरगोन आरो बाथौ बिबुंसार नायगिरि साफ्रोमनिसिमबो गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय आरो नुवाथारि आनान गसाइ बोराइ बाथौआ जाहाथे बयनिबो जिउआव देरहानाय जौगानायखौ हरथों आं बेखौनो आर'ज गाबनानै दिनैनि बे सुंद' भिडिअनि गेजेरजों आलारि बाथि फोजोंनाय दिन्थिनाय आं बेखौ एसेयावनो फोजोबथ'नाय जाबाय। दहाय आफा बोराइ बाथौ।